फुरा राम मन्दिरजों एखे जेबो बेलेग नङा माने एखे लाना फैनो बारा बुजियाखिसै आङोथ' मन्दिरखौबो बन्द' खालामबाय माथो हेल' लोगोफोर आं नोंथांमोनखौ दिनै आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनो थाबाय आं दिनै दंफैयो नै नुखाबाय दा मा जायगा बगेबिल ब्रिज आं दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बे जाहैबाय डिब्रुगड़नि मा नाम होनोमोनलाय मन्दिर नामखौ हो मा नाम होनो मन्दिर नामा मामोनलाय जों थांगोना जगन्नाथ मन्दिराव थांनो नागिरदों नायनानै लादो फैनायावनो एसे नोंथांमोननो देखायनो होननानै माने बेयाव लाखिबाय आं माबाखौ नायदो एसे एकदम ओरैबो नुहुरा गेजेराव दं जों दायो ब्रह्मपुत्रनि सिनारिखौबो नोंथांमोननो एसे देखायनोसै आंनो सोरगिदिंनो खनसे नायनानै लादो बोथोरा मोजांथार ओरैबो नुहुरा ओरैबो नुहुरा दालाङाबो मावलायलायो एकदम गारि गिदिर फैबाथाय जों गेजेराव दं आरोना नै एकदम ओरैजाय दै ओरैबो नुहुरा गेजेराव थ' बिदिबा लोगोफोर मन्दिराव लोगो मोनसे नङा होमबा थ' नायलांबाय थादो चालो मोनफैबाय मन्दिराव गारिखौ एसे स्टेन्ड खालामदों नैबेनो मन्दिरा साखि धुबलानो बयबो लेंदों सोरनाव लांदों नै लाइन सोर सासेनाव लाजेननो अन्थाव बाथावनो एखे ओरै लाइन माबा दं ओइनिफ्राय सिमजाय ओइथिंबो दं आरोना माबाया बुरिया लेंहरगासिनो दंथारोलै नै खाराव मामा लागोन दे फैथानोसै साखी दिबনি কিমান একটা কিবা একটা তাহলে কিমান 100 টাকা কি তেল এটো ঘিউ ইয়াত কিবা দি দে অলরেডি আছে পৰিছে ये थोरसियाव लाबाय जोङो आलारि बाथि फुल दंखायो मालाय अलरेडि रेडिमेड अरे फल मूल নাই নেকি বাইদেউ फल मूल নাই কি বলা হৈছিলে হ'ব হৈ যাব দে দুইটা मन्दिरा नैबे जोंनि उनथिंजाय दङ जों दा सिङाव हाबलांसिगोन बैयाव ओरै जोहोलाव सानै गराय गाखोलायनानै दं जोंखौ नेगासिनो बेजों हाबलाङो जों दायो आं सानदोंमोन माने नैबे नुहुरनाय माबाया गेटआ बिथिं हाबनो होगोन सानदोंमोन आरोना नाथाय बिथिं हाबनो होआनो नै बिथिंसो लामा दं बिथिंसो हाबनांगौ फै थांसै लाबाय अलरेडि आवगायलांसै नै बिथिंबो लामा दं आरोना नै बिथिंबो हाबबो जायो ओमफ्राय जों उनथिं फैबाय बेयाव गारि दोनथावथाव बेयावनो हाबबोबाय आरो गारिथ' नङा बाइक दोनथावथाव ओरै फैबाय ओरै थांबाय थानोसै खुसा गैयाना ना मेन गेटआ नै बेनो बरिया डिजाइन दै फै मेन गेटआव बे जों नै मेन गेटआ नैबेनो एकदम लुक्सखौ नायदो माबायदि नुयो बिराद बरिया माने फिलिंसखौनो बेलेग रोखोमनि मोनखायो आरोना
एकदम मन्दिराव फैबा माबायदि माबा मोनो बिदि फिलिंसा एसे बेलेग जायो बेयाव फैबाथाय मबाइलफ्राव नुबा एसेबाबो जों बारा गुरुत्त' होआ खिन्थु मन्दिराव फैनानै नायफैथारो गाफैथारोबा एसेबाबो माने बोरैबा मोनो आरोना एकदम गावखौनो बोरैबा माने मोजां माबा मोनसे फिल खालामफ्लाङो आरोना गावखौनो थ' बेनो थांबाय थानोसै नायलांबाय थादो बयबो सिङाव माबायदि जों देखायलांबाय थानोसै बेनियाथ' फैबाय र' नै दा सेन्देल दोननो जायगाखौ मोनासै मानसिफ्राथ' सेन्देल खुनानै थाबायलांगासिनो सिङाव हाबलांगासिनो दंखायो सेन्देलखौ बबाव दोनो नोंलाय मानसिफ्रा नागिरना मोनासै दोननो सेन्देलखौनो अ ओइनि मिथिगो गोंगोर फै ओइथिं फै थ' सोरबाफोर फैयोबा फार्स्ट टाइम फैयोबा ना सेन्देल दोनग्रा जायगा नै बेयाव दोनो नै लोगोफोर आं दानि नागिरना मोनाखैमोन ना सेन्देल नैबाव दोनो मन्दिरनि एसे मेन गेटनि साहाथिं आरोना एसे बेलेग रोखोमनि एक्सपिरियेन्स आरोना थांब्लाबो मन्दिराव बिदिनो नुफेराखैमोन एक्सट्रा माने सेन्देल दोनलायग्रा जायगा बानायनानै जे थायो दोनो आं मिथियामोन आरोना मोनसे मोजां जादों मोनसे डिसिप्लिन जायो बयबो माने सेन्देलखौ बिदि मोनसे जायगायाव दोननानै आलाय सिलाय जाहाथे जाया ओंखायनो माने मोजां मोनो आं बाइकआव आं स्टेन्ड मबाइल हेन्ड बावबोनायखौ लाना फैजोबो थांसिगोन थ' सोरबाफोर फार्स्ट टाइम बे मन्दिराव फैयोब्ला बे फार्स्ट टाइम मोनसे मेसेज होबाय आरोना आं सेन्देल दोनोब्ला मोनसे मोजां जायगा दं बेयाव बयबो दोननांगौ आं माने दा फैनायाव नुफैबाय आं सेन्देल दोननो जायगाखौनो माने सोर बेनो सेन्देल दोनग्रायानो माबायदि नै गुदुं गोजा नलि কি হর আছে এইটো নলি जों दायो हाबलांसै सिङाव एकदम गेटनि फार्स्ट टाइम गेटआव नै दङ माबायदि दं मोजां साजायनानै दोननाय दङ फारसेथिंबो दं मोनसे मन्दिराव हाबनायनि सिगां नैबाव आथिं आखाइ सुग्रोना लानांगौ बिनि उनाव ओरै हाबलांसै दायो जोङो मन्दिराव हाबलांसिगोन ओरैबो सिंह मासे ओरैबो सिंह मासे नायदो माबायदि नै मोजांखा नै फिलिंसानो एसे बेलेग जायो हाबबोनायनि उनाव बेयाव मोनसे बिराद मोजां टम दङ नै ओरैबो दं मा मा दंथाय मिथिया जिखुनु फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स बिसिम हाबबोग्रोबाय मा जायो बबेयाव थांनाय जायो बिसिम हाबबोग्रोबाय ओरैबो मन्दिर दङ बैयाव जयग' होग्रा मन्दिर दङ इयाव जेवारि लगायग्रोनांगौआलै नै लाबोलाय नैयाव जि बार बारदों नांनायानो नङा बिराद बार माबाखौनो नाङाखै जेवारिखौनो लगायनो हायाखै नै गोमोरजोबनासो दं बेयाव फार्स्ट टाइम जेवारि लगायो ओमफ्राय नैबाव शिब मन्दिर दं आरोना बे शिब मन्दिर ओमफ्राय नैबे जोंनि ब्रह्मनि नैबे बेयाव जयग' होयो बेयाव बायदिसिना बायदि नायखाङो आरोना जयग'नि माबाबो दं मन्दपबो दं हा बेखौ लोगो लांनो इयावलाय बेयावसो लगायग्रोनांगौ हा इयाव लादो इयावनो थ' फार्स्ट टाइम नै मेन माबायाव हाबलांसै बिराद मोजांखा नै जि मोजांखा लुक्सखौ नायदो जि मोजां नुखादों जि मोजांखा बेसेबां साफा एसेबां डिसिप्लिन मन्दिराव आं दिनैसो फैफेरदों दे जि मोजां मोनखादों गोसोखौ मनिपुरि हिन्जावफोरबो फैयो माथो नै औ सोरगिदिं नायदिंनो जि मोजांखा हिन्जावफोर दंफैयोलै अलरेडि लोगसानै जि मोजांखा दहाय जों फैनाय गेटआ बैनो
जों फै हाबनो नागिरनाय फार्स्ट टाइम दोननायनि गेटआ नैबेनो आरो नैबे इथिंजों बाइकखौ नैबे जेराव दोनदों उनथिंजाय नैबे मेन मन्दिर लुक्स लाइक राम मन्दिर आं बेयाव फैनानै मोनसे एकदम बिराद मोजां फिलिंस खालामबाय आरोना नैबे जिथुनिखि मन्दिरनि जिथुनिखि आखर ना माबानाय जिथुनिखि माबा डिजाइन फुरा राम मन्दिरजों एखे आं दासो आन्दाज खालामदों माने नायनाय लोगोफोर नायनाय नंगौना नङा नै देखायनां खनसे फुरा राम मन्दिरजों एखे जेबो बेलेग नङा माने एखे नैबे फार्स्ट टाइमाव नैबे दं माबा दं नैबे दङ राम मन्दिरावबो बेयाव थाखो मोनसे दङ बेयाव थाखो मोनसे दङ सेम माने नायनाय एखे आं सिगां साननै सोरबा फैनायाव नायसनाखैमोन माने बे बुस्थुआ बिदि होननानै आं गाखोनानै गावनो फैनानै मिथिबाय माने एखे सेम माने बेनो डिजाइना एखे फार्स्ट टाइम फैनायथ' फैजेननानै माने बबाव मा खालामगोन बबाव खुलुमजेनगोन मन्दिरानो मन्दिर दं नालाय मिथिलाय लांला माने ओंखायनो एसे आंगा फांगा जाफैलाबायबाय नै जोंनो मालाय रावबो लायाखै नै बिदिखौ जों लाबोनानै थिखांफैलाबायबाय बिरादहाय गाहायाव थांना बेखौ बावनानै दोनगोनसै र' बो दोनसै मालायखौ नांला थ' फैफिनसै अबेबा बावनानै फैनाब्रा माबा इयाव अरानो नाङा ना इयाव आलारि बाथि लगायखांबाय आलारि बाथि आरो धुप लगायखांनायनि उनाव जों दाना जोंहाथ' ब्रह्मसो नालाय जों गाव गावनि नेमखौ जों फालिग्रोनोसै गासिबो खुलुमनायालाय थेवबो जों गावनि नेम बायदि जोङो जोंनि ब्रह्मनि माबाखौ गिबियाव खुलुमग्रोनोसै आरोना माखासे मानसि दं नैबाव नै इसोर ओंखारखांनायनि उनाव जोङो बेयाव थांनानै खुलुमहैसिगोन माजों बानायनाय नै इसिमिनि ना मानि मिथियानो माथो हमनानै मोना एखेबारे जि मोजां डिजाइनाव बानायखादों सिमेन्टनियानो बहायनानै दोननाय बायदि आरोना एखेबारे फज'नानै दोननाय बायदि गोजोनथार खनसे सोरगिदिं लुक्सखौ देखायनोसै आं मन्दिरनि शिब मन्दिर मेन मन्दिरा बैनो नै बियो आं जेनाखि दा राम मन्दिरजों रिजायदोंमोन ना बेनो एकदम सेम टु सेम एखे माने आं दा बैथिंनिफ्राय थांना देखायबावनो र' फुरा माबाखौ लुक्सखौ आं देखायगोन बेनिफ्राय मोजां नुबावाखिसो ओइथिंनिफ्राय मोजां देखायगोन र' नैबाव हाबना लाग्रोनि फार्स्टआव मालाय हिन्जाव गोदान हाबा जानो फैलायबायलै नै इसर नै उनथिंजाय नाहरलाय जि मोजांखा देलायना फैदों बबाव लांनो नागिरदोंथाय एसे गोबाव जासिगोन जोंना नै इसोरखौसो थिखांग्रोबाय नै हिन्जाव गोदानखौसो बे हाबा होसिगोन खोमा इसोर जोंना नै एसे गोबाव जासिगोन हिन्जाव गोदान हारसिंसो खिन्थु हौवा गोदाना अबेथाय मिथिथ'वा आरो दा बे थांग्राबाथ' जोंना जाखाला बिसिना एसे गोबाव जाखासिगोन ओंखायनो बेखौ जों दोनथ'नानै बेलेगाव बेरायग्रोसै थ' नैथिं फैबाय नै बिराद मोजां मोनसे जिरायग्रा फिल्ड दं नैबाव बारा गिदिर नङा एकदम फिसा फिल्डआ ओरैबायदि साफा फिल्डआ माने हाग्रा दोंसेबो गैया माने ओरैबायदि साफा मैला दोंसेबो गैया हराव जिरायनो मोजां जागोन बे लाइटआ बिराद बरिया स्रां जागोन नै ओइथिंबो दं नै मेन मन्दिरा नैबेनोमोन गाहायाव जों फैबाय नै इथिंजाय बे सिङाव न' देलायग्रा बायदिसिना खथा दङ ओइथिं मोननै मन्दिर दं बेयाव थांनाय नायनो र' नै ओरैबो मन्दिर मोनसे दङ बहुद मानसि ओइथिंबो मानसि ओइथिंबो मानसि नैयावबो माखासे मानसिना जिरायना दं आरो बै गेट सेरावथ' बहुद मानसि मेन मन्दिराव नैबेजों गाखोना थांजायो आरो ना नै बेजों सिरि मोनसे दं नै डाइरेक्ट थांनानै बे मन्दिर सिंनि माबायाव हाबहैगोन इयो बे मेन मन्दिराव हाबहैगोन आरो ना नैबे ओमफ्राय नै बेखौ नायग्रोनोसै मा मन्दिर जोङो बे लोखि मन्दिर फांनासो दोनो आरो बैयाव मोनसे मन्दिर मा मन्दिरथाय बियो रामजि का दरबार रामनि दरबार नै बन्द' गोजा ओरैबायदि मोजां बानायदों आरो ना एकदम डिसिप्लिन ओरैबायदि मोनसे मोजां बानायदों बे जायगाखौ एकदम स्टाइलानो एसे बेलेग जोंनि जायगायाव बबाव एसे मोजां मन्दिर दंबाबो बिदि माबा नङा माने एसे बेलेग स्टाइलनि न'आव मन्दिरबाबो माने न' बायदिसो खिन्थु बिनिया बिदि नङा मन्दिर नालाय मन्दिरा एकदम एसे बेलेग रोखोमनि नै खाथियाव फैबानो एसे बोरैबा मोजां मोनो आरोना गोसोखौ
नैबे हाग्राफ्रा एसे दा मेसेंखाय माबाखौ एसे रानजोंदों खिन्थु दैज्लाङाव बिराद मोजां नुगोन बेखौ गोथां गोथां जाजोबा दा बिबारबो गैया जेबो गैया ओंखायनो बारा मोजां नुवाखै जेब्ला बे हाग्राफ्रा मोजां जागोन बिराद मोजां नुगोन आरो बोथोराबो एसे बोरैबा गुलांलाना ओंखाय बारा थिग नुवाखै खिन्थु बोथोरा मोजांबाथ' बिराद मोजां नुगोन मन्दिरनि लुक्सखौ एबार एकदम फुरा नायदो नै माबायदि स्टाइलनि मेन मन्दिरा बेनो आरोना एसे गिदिरानो आं गोजाननिफ्राय एसे लानायखाय फिसा नुदों खिन्थु बिराद गिदिर मन्दिरा बिराद गोजौ बेबो बै फिरफिला गोमोथनायसिम बिराद गोजौ ओमफ्राय मेन बुस्थुआ बैजों गाखोबोनांगौ आरोना बै मन्दिरनि बै माबाजों सिरिजों गाखोबोनांगौ ओमफ्राय नैबे मन्दिर बै गिदिर माबायाव बेयाव हाबनानै मानसिफ्रा खुलुमो आरोना बेनो मन्दिरनि लुक्सआ जोंबो दसे उनाव हाबहैसिगोन बेयाव जों बै नैबे प्रसादखौ होगोन होननानै नेगासिनो दङ बेखौ होखांबाथाय जोंबो बे मन्दिर मेन मन्दिराव हाबहैसिगोन आरोना भगवान प्रसादी गोदाना फैना बारा बुजियाखिसै आङोथ' मन्दिरखौबो बन्द' खालामबाय माथो थोरसि दोनना फैगौ मानि खुलुमना फैगौ मानि माने मन्दिरानो बन्द'सो जाना थाबाय नै मन्दिरखौनो दसे फांबाय साबेसे मारिबावबाय खोमा साबेसे मारिबावबाय आं जोंनि हिन्दु धोरोमनि किसुमान माबाफोरखौ बेखौनो आं गोरोन्थि मोनो जों मन्दिर होननाय बुस्थुआ एकदम खुला जानांगौ एक्सुवेलि मन्दिरखौ साबि मारिलायनाय मा आं बारा बुजिनानै मोना माने मा बुस्थुथाय मा मन्दिरखौनो माने मन्दिरखौनो साबि मारिनानै दोनो टाइम बाय टाइम खुलियो माने अफिस सिस्टेम बोरै बोरै जाया मन्दिर नालाय मन्दिर आंनिबाथ' खुला जानांगौ ना जायनो फैयो गोसो बिदि फैनानै खुलुमनानै थांनो हानाय बिदि मोनसे फरेस्टनि मोनसे बेबस्था जानांगौ साबि मारिनानै दोनबाय मानसिफोरनि सोरबा सोरबा नागिरलायगासिनो दङ सोरबा सोरबा गोजाननिफ्राय फैनाय मानसिफोर दंना माने बिसोरबो बुंगासिनो मन्दिरा बन्द'सो मा खालामनो होननानै बुंगासिनो थ' माथाय आं बारा बुजिनानै सोरबा मिथिनायफ्रा बुंहरदो मा हिसाबै साबि मारिनानै दोनो मन्दिरखौ नंगौ फैगासिनो दं आरो फैगासिनो दं खिन्थु मन्दिरा बन्द'सो नै दरजाखौ फांथेना मन्दिर हिसाबैथ' बन्द' नङा जेनेबा बे दरजाखौ फांथेना गालांबाय ओंखामसो जादों नामाथाय फुजारिया मिथिया जायखिजाया मानसिफ्रा फैगासिनो नागिरफैलायगासिनो जोंबोथ' माबाखौ गारबोनानै खुलुमसै होननानै फैदोंमोन बन्द' खालामबाय मन्दिरा गोजौनिफ्राय बिदिनो दहायबाय बेबायदि नुयो मेन मन्दिरा नैबेनो बैथिंजाय थांनानै फटक जाबाय बिराद मोजां नुयो गोजौनिफ्राय गाहायाव नै बिदि नुबाय ओरैजाय नै बिदि नुबाय मेन मन्दिरखौ ओरै मन्दिराथ' बिराद गोजौ ओमफ्राय नैबे जिथुनाखि जों दा गाना थानाय नैबे हा बेथ' समान ना ओमफ्राय अखा हाबाथ' दैयाव अबस्थागोन बुंगोन ना ओरै बिदि गोजौ गोजौ दं बिदि गोजौ गोजौ दैबो थांनो हाया बैथिंबो बेसे थांनाय गोजानसो थांबा बेयाव बुंजोबबासो गोजान थांगोन नङा होमबा थ' बिनि थाखाय मोनसे माने मोजां बुस्थु बानायदों नै नैबेखौ रायखांगासिनो दै थांग्रा नै बेजों दै हाबनानै बेयाव जेसेबां दै जायो बेयाव जमा जानानै बेजों बोहैलांना बै नलिजों गोलैलाङो आरोना बिराद मोजां मोनसे डिजाइन बानायदों आं बेबायदि बुस्थुखौ सासे इउटुबारनिफ्राय बै राजस्थानाव जिथुनाखि राजाफोरनि माबा दं बे माबायावसो नुदों माने थिग बिदिनो आं बेयावबो नैबावसो नुना मोनबाय माने बिराद मोजां जादों बे बुस्थुआ दैया बेयाव फुल जाबाथाय माने नैबेजों दैया थांनानै बै नलिजों गहैयो आरो गोजान गोलैयो साइडआव गोलैयो जायगायाव जमा जाया माने नैबेजोंबो थांजोबनो हाया नालाय बे जायगाया एसे माने समानबाबो माने दैया बुंजोबबासो बिथिं गलांगोन नालाय बे बुस्थुखौ बानायना होदों आरोना नैबे बिथिं बैनिफ्राय हाखर दं नै बेजों थांनानै ओइ गोजानाव गोलैहैयो मन्दिराव फैनानैथ' गोसोखौ मोजां मोनबाय मोनसे खोथाखौसो आं मोजां मोनासै मन्दिर फांनायखौसो आं मोजां मोनासै माने बेल' नङा जोंनि गगामुगावबो मन्दिर फांग्रा हुदा दङ मुथि फांग्रा हुदा दं बेनिखायनो आं बायो जोंनि हिन्दु धोरोमाव बे मोनसे बुस्थुखौ मा मोनसे बुस्थुथाय बुजिना मोनहायो खुलुमनो मोनाखिसै फैफिनबायसो बै सानैखौल' खुलुमबाय केन्टिनाव थांनानै साहा लोंसै बा खुलुमबाय थानानैथ' लाब गैयालै बेखौ जों बिदाय लानोसै थांनो ओंखारबाय बारा गोबाव गिदिंलाबाय थाला लामायाबो गोजान नालाय थांसै जों मन्दिरखौ बिदाय लाबाय बाय बाय लामा गोजाननि खोथा बेसेबांबा गोजान 100 किल'मिटारनिसो प्लास बारा जायो बेनिखायनो थांनायाव मोनालाय ओंखायनो थांबाय थासै बिदाय लाबाय मन्दिरखौ ओंखारलांसै जोङो थ' दिनैनि भिडिअ'आ मन्दिरनि भिडिअ' बेखिनियानो